नायनो फैदों रायजोफोराबो शुटिंखौ फट' खेबजादो दै फट' खेबजादो बाय बाय दिनै शुटिंआ बिराद मोजां जागोन दिनै बियो टप्लाखौ लाहांदो एसे थिखोनानै होनो नागिरदों मानसिया कट गानलायदो दिनै शुटिंआव मोजां जागोनखौ नुदों आङो ओरै एसे कुइ गुड नङा गुड जिखुनु आच्छा नोंना बै थाबिसा मानि थाखायमोन Election này bây giờ sẽ đi ăn bây giờ thua nhà bằng không? Thì nhà lấy việc sẽ kìa bà. Đi hả mà? nhau nha 액션 자드나 자드노 하이 FN이 UGC Bữa 타근단 봐. 보래 Already 부재 가네. 소마이 카트 गस्ला पटको बोलायबाय थागोन रिजाल्ट थागोन माने गस्ला पटको नोंहाबोथ' सोलिनाय जायगा दै आदा मेन्देलाबो नोंनि जागोन ओमफ्राय जागोन आं सोलिनाय कापतो नाबदलखौ नेपाल डाঙर ओसत तामुल सामुल खाबोलै नेपाल केले नापाय नेपायो কিয় ইমান খং উঠিছা ফোন কৰা নাই বাৰু বুজাইছো লাহেকে কোৱা आं खर' सुबाय थायो नोङो जोबलायबाय बे मोनसेया शुटिंआ जोबबाय दिनैनि इन्जिनियार बोरै जाखो बरिया लखिफोराव फैनानै माबायदि मोनखा दा लखिमपुराव फैनानैथ' मोजां मोनदोंलै मानसिफोरनि साननाय हनाय मोजां आरो सावथुनाबो मोजां जागोन पुरा कमेडियान मटामटि 80% कमेडियान 20% ट्रेजेडि नायनानै गोजोननाय मोनो आसा खालामो बयबो अनसायगोन जै जाथों दिनैनि थाखाय नैबेयाव जोब्बाय बे सिना आरो नै जोंहा आङो माखासे बुंबावलासो मानो जोबनायनि जोबनायनि माने जोबथ'वाखै एसे दंबायो मोनसे समजों लाबोगोन बेहाय बे मोनसेया जोब्बाय बारु नेक्स्ट मोनसे लाबोगोन थारमाने खुगायाव मा दं खुगायावथ' गय थाखायो आंनियाव गाज्रि मोनदां आरो रायजो राजा नोंथांमोन माने गय फाग्ला आरो आसलथे रायजोफोरा गय बोराय होनना बुङो गय बोराय नङा गय फाग्लासो होनना बुंनांसिगोन जेरै माखासेया सिख्ला फाग्ला हिन्जाव फाग्ला थायो थिग बेबायदिनो आं गय फाग्ला सावथुननि सोमोन्दै सावथुनाथ' हामखागोन मेरला सानदों आं थारमाने खोब अहास्रा लादों मैथा फाग्लाया गोखैबो नालाय गोखैबो नालाय खोब अहास्रा लादों बोरै मोनदों फैनानैथ' जोबोद मोजां मोनदों माने फैफेरि जागामोन आं फैफेराखैमोन मिलामिसायाथ' दिनैसो लोगो मोनखादों माने ओरैनो बेरायथिंबाय मैयाबो बेरायथिंनानै जोबोद मोजां मोनदों बेनो आरो रायजो राजाफ्रा अनदों माथो हारसाफोरबाबो अनदों जायगा होदों गयखौथ' जाहोदों खोमा गयखौ जाहोदों बे नै रङियानि दंमोन जों लोगोसे आलासि ओंखारदों दा बिदिहाय माने मोनजादों आरो दाथ' अनेक दंसोगारो जों लोगोसे आलासि मोनजादों दङ आंनि बाय बाहागि माने आमाइमोननि बाय बाहागि आरो खुरमा ग्रामबायसो बिराद मोजां होनबाथ' सोमोन्दोआ बिराद गोलाव जालांनो हागौ नङा होमबा दा आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय था नङा होमबा शुटिंखौ जोंनाबो जोब्बाय बेयाव एसे जोबथ'नायनि लामायाव फैबाय जोङो दा माने बे लामाया जोब्बाय आरोना माने बे शुटिंआ जोब्बाय आरोना बिदि आरोना जोब्बाय आरोना हेल' दसे उनावसो रायलायबा एसे दिगदार जाबावगोन
होनोबाथाय खोना दोनथ' मेन्डेला एन्ट्रि जागोन आरो ओरैजाय नाय रायजोफ्रा ज' नायदों syutingखौ नायना माबायदि मोनदों रायजोफोर मोजां मोनदों ना माथो सिरि सिरिथार मेन्डेलाखौ नुबाय ना एबार सिनेमानि मुङाबा मामोन दावखा बिदै औ नायनो फैदों रायजोफोराबो शुटिंखौ लोगोसे मेन्डेला बिथांखौबो नायनो फैदों मादैमोना मेन्डेलाखौ माबायदि मोनखो आइया जेबो होनासै मिसिबनासो थाबाय नै रागा जोंदों खोमा अ मोजां मोनदो ओइ इखौ मोजां मोनदो ता आन्द्र Chance. Position chance. Nah, udah tak kunci. Udah nah harus kunci. Aku cikgu tu. बेयावहाय सोरखौबा सोरखौबा बुनाय जागोन थारमाने अरिजिनेल फिलिंसा हाबनायनि थाखायनो आरो ने थारना ओके अ ओके फट' खेबजादों नै फट' खेबजादों सेलफि लाजादों सेल्फि लाजादों फट' लाजादों नै नायदों बिराद भिर जादों नै फिल्म बानायनायाव दङ खाथियाव माइलांनो मिथिया माने मेन्डेलाया फिल्म बानायबाय दं फट' खेबजादों नै फट' खेबजादों आगै दैमुजों सेल्फि लादों मालाय थांलाय साफायथों लामायाव लोगो मोनदों फट' लानो नागिरदों नै ओंखारदो दे नोंबो आरो आं बबाव आं मेंग्रु मेंग्लाथार लामायावनो ओंखारबाय रायजो राजाफोरा नै फट' लानो नागिरदों जै दावखा बिदै दे जै फट' लानो नागिरबाय लामायाव लोगो मोनदों ओमफ्राय फट' लानो नागिरदों नै ओरैजाय फट' लादों ओमफ्राय जोङो ब्लगाव दङ ओरैजाय नै गासिबो फट' लादों मेन्डेला आदाजों अ नोंखौ नुवाखै दे आंखौ नुजायाबा जायो सासे खारबोलायथारदों खारबो र'लाय फट' फैयो मामा मेन्डेला खामसाव दे होमबा ना थांलायसै रायजोफोर बाय बाय